हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ बयनोबो बरायनाय जासिनाय थाबाय बिराद गोबावनि उनाव दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो आङो दायो आं मोनसे जायगायाव थांबाय थादों ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे बेखौनो शेयार खालामनोसै होननानै भिडिअ बनायनाय जाबाय बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आं बेबायदि भिडिअ लाबोया एसे गोबावबो जाबाय नालाय बेखायनो आं दिनै बनायस्रानोसै र' होननानै बनायस्राबाय आरो आं मोनसे भिडिअ दायो आं लोगोनि न'आव थांगासिनो दङ रौतायाव आरो दा रौता मोनहैसिगोन रौता टाउनावनो ओमफ्राय नै रौता टाउनाव माबा मोनसे जानोसै होननानै बिदिनो जाबाय आरो ओंखारबाय I'm on my own, broken and alone. I feel the rain crashing down all around. लोगोमोनाव मोनफैबाय आरो फैनाया ओमफ्रायो दसे रेस्ट लाबाय अखाबो हादों नै फ्रि फ्रि ओमफ्राय दायो थाइजौ जानो नागिरदों जाहानावथ' थाइजौबो गैला जोब्बाय जों गामिफ्रावबो जोब्बाय दांलै ओमफ्राय दा लोगोमोनहानाव नुनायखाय जानो लुगैबाय आरो थाइजौ जानो होननानै दायो लोगोआ लायनो थांदों आरो मोनफैनानै दसे उन्दुबावबायसो आरोना ओमफ्राय दायो नै देवानि मारिनो फैदों नालाय अखाबो फ्रि फ्रि हादों अखायावनो थाबाय थादों थाइजौआव नै जोबबावाखैसो दाबो आसखाखा गोथांखादोब्रा थाइजौ फिथाइ गोमोनसो नागिरदों ना गोथांसो नागिरदों आयौ नालाय गाब्र'लायबाय हाखराव गोथांखौबो लाब्रा ओंखायनोथ' गोथांबो गोखै जानो लुगैदों जानाथ' गोदो गोदायनो जोबदों गैस्राला गोजौआव बार नायलाय साइज मानि अखा हादोंलै थिगसे गोथाव लगायना जानोसै साला आया बानलु होआबा बोरै जानांगौ जाखो नै सासेया आवलायगासिनो दङ जोंहा ओमफ्राय माने गोथां इदि गैला आरोना दायो मोनफ्रामजोब्बाय मोनथांख्रा जाजोब्बाय आरो बेबो मोनजोबनायसो हनै गोखैसो जानो लुगैदोंमोन आं गैला दहाय लोगो लाना थांनाया गोमोनसोमोन आरोना ओमफ्राय दा गोथाङाव लगायनानै लांफैफिनबाय आङो बेनो गोथां जाखागोन बिदिनो खानोसै फिथाइया थाइसेल' लांसैलै आयौ हाथाय बोरै ओंखारसिगोन नायलाय माखासे लांखाबाय नालाय गोथां थाइसे लगायनानै जानो मोखाङाव फुनना लानांगौ आथाखौ टिं टं नालाय आथाया माबायदि ओंखारदों देखो माने बै सायाव एसे गोमोस्लिवा गोथां जानाय नङा आरो सानखानानै बेखौनो लाबोदों गिदिर बिबारा जि मोजां बारा दंखायो औवा फुल गोदै लगाय गोथां नंला थाइजौ लगायनाया जाबाय जोंहा जानोसै नै सानैजोंनो जि बुरजा जाखासिगोन गोदैसो थाइजौआ माने गोखै नङा ओंखायनो गिदिर गिदिर हाबाय नङाबाथ' गोखै मोना सेस जासिगौमोन दाय हाथायखैना जाबाय गोथाव
ब्लगिं खालामथाराबा रोङा मोनलायलायो इदि भिडिअ बनायनो आरो लाजिनायबो मोनलायलायो नै एम्फौ लाथा जिरदों जोङो जिरदों माने जिरनो नागिरदों आरोना आंबो जागायजेनदों नै ओमफ्राय जिरख'बाय थादों जिरनानै This is how it's come out. ओमफ्राय बे गोथां गोथाङालाय मानो जादों जेनेबा गोथाङा हाग्रानि इसानाव सानदों हाग्रानि जोगासिनो बे गोथांबो ओंखारो खायसेयानो जाखायो हाग्रानि होननायालाय जेबो जाखाया ने नै बेस्राव लोगो मोनहा मा होनोमोनलाय एम्फौ फिसिनायमोन आरो ओमफ्राय ओइ फिसा बै इन्दि बिलाइ होलायलायो नङा ओमफ्राय बेलाय बोरो ना बे बिदि खामा आं नागिरो ए इदि फिसिदोंमोन आरो नै लोगो मोनहा एम्फौ लाथा ओमफ्राय बे मोखोना बिलाइखौबो जायो एम्फौआ आं एम्फौ फिसिनाय नुफेराखैलाय आयु माबायदि मानलानानै दङ नालाय बेयाव बिलाइयाव दोनबा जेनेबा नायनोसै एबारावनो जागोन ना जायाखैबा आंजोंबा आं अखानि खनसेल'सो जिरफेरनो मोननाय ओमफ्रायो गारदोंमोन ने गुदुं दंखायो ने माथिंबा मोनसेथिंजाय आं बार बुदियाव मोनबाय जागोन जाखाना टिटौ आं जानोसै गबनो एम्फौ लाथाखौ माला मोनजानायमोन आं गोसोआव गैला आंबो जायामोनलै बिराद गोथाव मोनजायो आंबो जालामोन ओमफ्राय दायो जानायनि गारबायमोन मामियाबो जालामोन बे सानाय जायो सोरहाबा एलार्जि जायो ना मायो सोरनिफ्राय ने एलार्जि जायोनो जेबोलाय जाया होमबाबो मोनजायाखैमोन आरो जानायालाय जायो आं मोनजायाखैमोन बिराद गोबाव जाबाय आरो लामा दंखायो आरो लामा थाखायो माथिं माने माथिं फारसेथिं थायो फारसेथिं थाया जिरखांबाय सोरबा दांनो हायादांलै इदि गोमोन जि साइज नुथारदों बेरायनो फैदों जोंहा लामा दसेनो सेक्रेट स्कुल दौता सेक्रेट स्कुल अखाबो फ्रि हाबाय थानाय ना बोरैबा नुदों आरो नै स्रां एसेबां साफा नुवाखै गेलेले नुदों आरो मेथाइ मोनजागोन ना मोनजायाथाय मेथाइ जानो फैगासिनो नै थाबाय दासो मोनफैबाय जोंहा मोनालायबाय आरो ओमफ्राय अखाबो फ्रि हादोंमोन अखाबो सिजाजोब्बाय स' थेंक इउ फर वाचिं जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय लाभ इउ अल बाय बाय